खुलुमबाय लोगोफोर, एनबि ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ गाहाय मन्थ्रि मदिया 14 फेब्रुआरियाव गुवाहाटी सा गुवाहाटी दालांखौ बेखेवगोन। नोगोरारि दाथायारि दाथायखौ मोनसे गेदेर थुलुंगा होनो 14 फेब्रुआरियाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया गुवाहाटी सा गुवाहाटी दालांखौ बेखेवनाय जागोन, जायनि मुंखौ कुमार भास्कर बर्मा सेतु दोननाय जादों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे लुफुंनाय थावनिखौ बुधबारखालि 28 जानुवारि हर गेजेराव नायदिंनानै मावथांखिनि जोबथा थाखोखौ थि समाव फोजोबनो थाखाय नायबिजिरो। बिथाङा बुङो दि गाहाय मन्थ्रि मदिया गावनि दावबायनाय समाव दालांखौ बेखेवगोन, जाय दान मोननैनिबो खम समनि गेजेराव बिथांनि थामथि आगान। 3,000 कौटि रां खरसा खालामनानै लुफुंजानाय बे 6-लेन दालांखौ इन्जिनियारिं जाफुंसारनायनि अनगायैबो जायगानि दानाय-लुनायनि फोरमान महरैबो फालिनाय जादों। गावनि दावबायनाय समाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे मावथांखियाव जायगानि खामानि मावग्राफोरनि बाहागो लानायनि सायाव नोजोर होयो। फ्लाइअभारखौ नायगिदिंनानै मिथिहोयो दि बे दाथायनि मोनसे बाहागोखौ 28 फेब्रुआरिनि गेजेराव साखा खबनै आरो रेजें गारिफोरनि थाखाय बेखेवनाय जागोन। फारसेथिं नुनमाथिनिफ्राय गुवाहाटी क्लाबसिम थांनाय लामाखौ 15 मार्चखालि गासैबो रोखोमनि हान्था-मेलानि थाखाय बेखेवनाय जागोन। 850 कौटि रां खरसाजों बानायनाय 5.44 किल'मिटार गोलाव बे फ्लाइअभारखौ महाराजा प्रितुनि मुङाव दोननाय जादों आरो बेयो रायजोनि बयनिख्रुइबो गोलावसिन फ्लाइअभार जागोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ दिल्लीनि गोर्बोआव थानाय स्वाट कामान्ड'नि फिसाया डाम्बलजों बुनानै खास्रि-बिस्रियै बुथारनाय। 27 बोसोर बैसोनि दिल्ली पुलिसनि स्वाट कामान्ड', जाय 4 दाननि गोर्बोआव दंमोन, फिसाया गिलिर डाम्बलजों बुजानायनि उनाव जिउ गोमायो। 22 जानुवारि खालि रांखान्थियारि आयदाखौ लानानै खनले-खनले नांज्लायबाय थानायनि जाहोनाव रैखाथि बिफाननि सासे क्लार्क अंकुरआ गावनि बिसि काजल चौधुरीखौ गाग्लोबदों। खर'आव गोब्राब जखम जानायनि जाहोनाव बिथांखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन आरो मंगलबारखालि फाहामथाय होनाय समाव बिथाङा रुंसारि जायो। पार्लियामेन्ट स्ट्रीट पुलिस थानानि कनस्टेबल चौधुरीनि फंबाय निखिलआ बुंदों दि जेब्ला बिथांखौ गाग्लोबनाय जादोंमोन बै सानखालिनो बिब'आ बिथांखौ फन खालामदोंमोन। बियो बुंदों दि जेब्ला बियो बिब'जों फनजों रायज्लायगासिनो दंमोन अब्ला अंकुरआ बिखौ डाम्बलजों बुनो हमो। माखासे मिनिटनि उनाव अंकुरआ थोंजोङै जानबुंनि गेजेरजों गाग्लोबनायनि सोमोन्दै खोन्थायो। निखिलआ बेखौबो दाबि खालामदों दि काजल चौधुरीनि बिखुनजो आरो सानै बिबोनांफोरा जोथोबखौ लानानै बिखौ अरायसम नारसिनगासिनो दंमोन। बेखौबो सोराङाव फैदों दि अंकुरआ काजलनि बिमा-बिफानिफ्राय रां लादोंमोन। अंकुरखौ बुथारनायनि दायाव खानाय जादों आरो जुडिसियेल कास्टडियाव दोननाय जादों। चौधुरीखौ 2022 मायथाइयाव दिल्ली पुलिसाव थिसनदोंमोन आरो दासान्दि स्पेशेल वेपन्स एन्ड टेक्टिक्स स्वाट हानजायाव थिसनगासिनो दंमोन। रिपर्टनि बादिब्ला बिथाङा 2023 मायथाइयाव अंकुरजों जुलि जादोंमोन, जाय दिल्ली केन्टनमेन्टआव दंमोन आरो बिसि फिसायआ 1.25 बोसोर बैसोनि फिसाज्ला दं। थामथि खौराङाव दङ गुवाहाटी पुलिसआ नगावनिफ्राय सानै साइबार थगायग्राफोरखौ हमदों। नगाव पुलिसआ सानै गिख्रंथावै साइबार दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय नगावआव मोनसे अपारेसन जागायदों। सन्देह गोनां सुबुंफोरखौ यास्मिन आहमेद आरो आजदुल इस्लाम होननानै सिनायथि होदों, जायखौ गुवाहाटी पुलिसआ गावसोरनि आवथायाव लायो। दिसेम्बर दानाव नगाव पुलिसआ गोबां सिम कार्डजों लोगोसे सानैखौबो खादों। सानै दायनिगिरिनि सायाव गुवाहाटीनि सासे जायगानि थागिरिनिफ्राय 1.4 कौटिसो लुथिनायनि अजद होनाय जादों। सानैबो दायनिगिरिफोरा नगावनि सिमलुगुरिनि थागिबि। मैया बेलासियाव पुलिसनि हानजाया सानै दायनिगिरिखौ आरोबाव नायबिजिरनो थाखाय गुवाहाटीसिम दैथायहरफिननो साखाफारा जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ अमित शाहआ मैया आसामाव सफैबाय, गेदेर प्रजेक्ट बेखेवनो आरो लाइमोन फोरबोआव बाहागो लानो। बिथाङा मोनानि 9 रिंगायाव डिब्रुगड़ बिरखं गाथोनाव ओंखारनानै हरसे सोहोराव थायो। दिनै 30 जानुवारि खालि शाहआ हादोरसानि गोबां मावख'आरि हाबाफारिफोराव बाहागो लागोन। बिथाङा आसाम बिधान सभा परिषद आरो एमएलएफोरनि थाग्रा खुलिखौ बेखेवगोन। गाहाय मन्थ्रिया कानिकार स्टेडियामखौ बेखेवगोन आरो चाबुआयाव वाइल्डलाइफ हेल्थ रिसार्च इनस्टिट्युटखौ बेखेवगोन।
उनाव मोनाबिलि समाव गुवाहाटी फारसे गिदिंबोफिननायनि सिगां धेमाजियाव जानाय मिसिं लाइमोन फोरबोआव बाहागो लागोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ गंसे नखरनि बासआ गंसे ट्रेलारजों सौग्रावदों, 4 जिउ गोमायो। बृहस्पतिबारनि फुंबिलियाव आग्रा जयपुर राजा लामायाव मोनसे दुखुनांथाव जाब्रबथाय जायो। मथुरानिफ्राय खाटुश्याम जीखौ नायनो थांनाय गंसे नखरनि बासआ गंसे ट्रेलारजों सौग्रावो। सेवार पुलिस थाना ओनसोलनि लुधाबाई दालांनि साखाथियाव कासगन्जनिफ्राय जयपुरसिम थांनाय गंसे स्लिपार बासआ राजालामानि गेजेराव गसंनाय गंसे ट्रेलारजों उनथिंनिफ्राय सौग्रावो। जाब्रबथाया ओरैबादि गिख्रंथावमोन दि बासनि सिगांनि बाहागोआ आबुङै सिलिंखार जायो। बे दुखुनांथाव जाथायाव 4 सुबुङा जायगायावनो जिउ खहा जायो आरो 7 दावबायारिफोरा गोब्राबै जोखोम जायो। जाब्रबथायनि समाव जोबोर खुवा दंमोन, ट्रेलारआ गाज्रिमोन आरो ड्राइभारआ जेबो वार्निं सिगनेल होआखैमोन, जायनि थाखाय बास सालायगिरिया ट्रेलारखौ खारदों होनना सान्दों आरो बे दुखुनांथाव जाथाया जादों। जिल्ला बेंगिरि कमर चौधुरी आरो एसपि दिगन्त आनन्दआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव थिसनो। थैनाय सुबुंनि गोथै सहखौ पस्टमर्टेमनि थाखाय आरबिएम देहा फाहामसालिनि गोथै देहा फाहामसालिसिम लांनाय जायो। सेभार पुलिस थानानि इनचार्ज सतीश शर्मा बिथाङा बुङो दि खौरां मोननाय लोगो लोगो पुलिसनि हान्जाया जाथाय जायगायाव सौहैयो। गासैबो जोखोम जानाय सुबुंफोरखौ थाबैनो जिल्ला आरबिएम देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो, जेराव बिसोरनि फाहामथाय सोलिगासिनो दं। फारसेथिं 4 थैनाय सुबुंनि गोथै सहखौ पस्टमर्टेमनि थाखाय आरबिएम देहा फाहामसालिनि गोथै देहा फाहामसालियाव दोननाय जादों। थैनाय सुबुंनि नखरनो मिथिहोनाय जाबाय आरो सौफैनायनि उनाव पस्टमर्टेमनि राहा लानाय जागोन। थैनायफोरनि गेजेराव सासे बिमा आरो 8 बोसोर बैसोनि फिसाज्लाबो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ रानि रिजार्भ फरेस्टनिफ्राय बोखांनो हानाय मानसिनि हारा। कापुर जिल्लानि रानिनि सिङाव थानाय गार' पाहार झारसाल रिजार्भ फरेस्टनिफ्राय सासे सुबुंनि बेगेंखौ बोखांनो हायो, जायनि जाहोनाव खाथि खालानि ओनसोलाव दावराव-दावसि आरो जिंगा सिखांनाय सोमजिदों। जायगानि थागिरिफोरा हाग्रा हाजोफोराव बन बुथुमनाय समाव हाग्रा गोथौनि फांसे बिफाङाव मोनसे कंकाल दिन्दां जानानै थानाय नुनो मोनो। बिथांमोनहा थाबैनो गामिनि गाहायनो खौरां हरदों आरो बिथाङा रानि पुलिसनो खौरां हरो। खौरां मोननानै पुलिसआ हर गेजेराव जाथायथिलियाव सौहैयो आरो बिफांनिफ्राय कंकालखौ बोखांनो हायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला गोथै सहखौ हौवा नुनो मोनो, नाथाय गोथै सहखौ गाज्रि जानायनि जाहोनाव सिनायथि होनो हायासै। गोदोनायाव मोनसे दिरुंखौ मोननाय जादों, जायनि थाखाय सोंथि सिखांदों दि थैनाया गावखौ फोथैना लानाय ना बुथारनाय। थैनायनि गुबै जाथायफोरखौ दासिमबो मिथिनाय जायाखै आरो गुवारै नायबिजिरनायनि उनावसो थि खालामनाय जागोन। जोबथा खौराङाव दङ बिहु सुरक्षा समितिआ डक्टर जगेश देउरीखौ पद्मश्री बान्थानि थाखाय साबायखर बावहरो। 2026 मायथाइयाव भारत सरकारजों मानगोनां पद्मश्री बान्थाजों मान बावनायनि उनाव आसामनि बिहु रैखाथि आफादा आसामनि गवालपारानि दारंगिरिनि सासे मानगोनां फिसाज्ला डक्टर जगेश देउरीखौ साबायखर बावहरो। डक्टर देउरीआ सेरिकालचार सेक्टराव दावगालु आरो सोलायनाय लाबोनायाव मैखोम बिफाव लादों, गुबैयै एरि, मुगा आरो पाट सिल्कनि बिथिङाव, जाय आसामनि बिहुजों दोरोङारि आरो हारिमुआरि महरै सोमोन्दो दं। बिथांनि बिहोमाया जर'खायै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) ओनसोलाव गोहोम खोख्लैनो हादों। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।